गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव बयखौबो आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैदों। तो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आरोबाव आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव मोजां गाहामसिन जागोन आरो मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बेखौनो गले गले मिजिंथिहरदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बे मोनसे टपिकनि गेजेरजोंनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामनो सानदों। तो हाउ टु बी ए गुड क्रिस्टियान फेमिलि, बे बाथ्राजोंहाय माब्रै गंसे मोजां ख्रिस्टियान नखर दानो, बे बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोनजों आं दिनै फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आंनि हानायनिफ्राय आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ स्किप खालामा लाजासे जोबजासे नायलांगोन। आरो जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार बा नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामगोन होननानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं मिजिंथिहरबावदों। अब्ला फै जों मिथिनानै लानि, जों दिनै ख्रिस्टियान जाबाय ना? जों दिनै ख्रिस्टियान जाबाय। जों दिनै ख्रिस्टियान जानानैल' दिनै जथेस्थ' नङा। जोंहा दिनै ख्रिस्टियान जानायखाय मा बिबान दंबावो? गंसे मोजां ख्रिस्टियान नखर दानायनि जोंहा बयहाबो सिमां दं आरो साननाय दङ। आरो दिनै बेल' नङा अनजाग्राफोर, जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय जोंनि नखरफोरखौ जोङो गंफा गंफा मोजां ख्रिस्टियान नखर जों दिनै दानो नांथारगोन, बा ख्रिस्टियान मोजां नखर जों दिनै खालामग्रोनो नांथारगोन। आरो जोंनि ख्रिस्टियान लाइफआव बे इनायनो दिनै बियो इम्परटेन्ट। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो आंनि दिनैनि बाथ्राया दिनै बेनो जे माब्रै गंसे मोजां ख्रिस्टियान नखर दानो जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, बाइबेलनिफ्राय नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों। जों दिनै ख्रिस्टियान जानानै गंसे मोजां ख्रिस्टियान नखर जों जुदि दानांगौब्ला, जोङो दिनै ख्रिस्टियान जानानै गंसे मोजां ख्रिस्टियान नखर खालामनांगौब्ला, जों ख्रिस्टियानफ्रा जोंनि नखराव मा खालामनो नांगोन? फोरबो जिसु ख्रिस्टखौ जोंनि नखरनि सेन्टार जों दिनै खालामग्रोनो नांगोन गिबियावनो। Why? Because of we are Christian. मानो जों दिनै जिसु ख्रिस्टखौ जोंनि नखरनि सेन्टार, गिबिसिन बेबायदि सेन्टार खालामग्रोनो नांगौ होननानै बुङोब्ला, जों दिनै ख्रिस्टियानखाय। आरो दिनै फोरबो जिसु ख्रिस्टनियाव गोबांथार मोजां ख्रिस्टियान नखर जानायनि बोर दं, आशीर्बाद दं, राहा दं, लामा दं। अनजाग्राफोर, बेनिखायनो जों दिनै गिबियावनो फोरबो जिसु ख्रिस्टखौ गंसे मोजां ख्रिस्टियान नखर दानांगौब्ला, जिसु ख्रिस्टखौ जोंनि नखरनि गिबिसिन सेन्टार जों दिनै खालामग्रोनो नांथारगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला जों मा मावनायजों, मा खालामनायजों गंसे मोजां ख्रिस्टियान नखर दानो हायो? अनजाग्राफोर, with my small knowledge आं नोंथांमोनजों बे समाव शेयार खालामनो सानदों जे आर'ज खालामनायजों जों दिनै गंसे मोजां ख्रिस्टियान नखर खालामनो हायो। आरो बेल' नङा, लोगोसे that means together, ज' जाज्लायनानै नखराव बाइबेल फरायनायजों आरो ख्रिस्टनि बादि अनलायनायजों जों दिनै मोजां ख्रिस्टियान नखर जों दानो हायो। मिथिबायना? आर'ज खालामनायजों लोगोसे ज' जानानै बाइबेल फरायनानै सोलोंज्लायनायजों आरो जिसु ख्रिस्टनि बादि अनलायनायनि गेजेरजों जों गंसे मोजां ख्रिस्टियान नखर दानो हायो। आरो दिनै बेल' नंबावा, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, जायफ्रा ख्रिस्टियान नङा, बिथांमोनाबो नायदोंब्ला खामानि होगोन होननानै आं दिनै बेखौनो मिजिंथिहरदों।
मानो होननानै बुङोब्ला जों दिनै बयबो हास्थायो जोंनि नखरखौ मोजां जाथों बा गाहाम नखर जाथों होननानै ना जोंनि नखरफोरखौ जों दिनै गाज्रि थासारियाव गोजोन गैयै बारहावायाव बा बेबायदि थासारियाव थानायखौ जों दिनै रावबो लुबैया जों दिनै अरायबो गोजोन थासारिखौ जोंनि नखरफ्राव दिनै जों लुबैयो अब्ला जोंनि नखराव गोजोन थासारिखौ जों जुदि लुबैयोब्ला अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय बेयाव ओरैबायदिबो दंबावो मा जोङो मा गावजों गाव रेसपेक्ट खालामनाय जों नखरावहाय जों नखराव गावजों गाव मान होज्लायनायजोंबो गोजोन नखर बा गंसे मोजां ख्रिस्टियान नखर जों दिनै दानो हायो आरो दिनै बेल' नङा आरो नखराव गावजों गाव फरगिभनेस खालामनायजों ना नखरावहाय गावजों गाव क्षमा होज्लायनायजों मिथिगौना जोंनि नखरफ्राव जों गोबांथार समावनो बहुल गोरोन्थि जों दिनै खालामफ्लाङो सासेया सासेनि थाखाय गुबुना बियो बिनि थाखाय जों दिनै गोरोन्थि मावफ्लाङो बुंफ्लाङो रायफ्लाङो राग जोंफ्लाङो अनेक बायदि बायदि दिनै जायो दिनै बेबायदि जायोब्ला जोङो नखराव मा गावजों गाव क्षमा होलायनायजों जों दिनै क्षमा होलायब्लासो गावजों गाव मोजां ख्रिस्टियान नखर जों दिनै दानो हागोन आरो दिनै बेल' नंबावा मा गुबुनखौ ना अननायजों ख्रिस्ट'नि बादि अननायजों गुबुनखौ आदर खालामनाय बा गुबुनखौ सेबा खालामनाया सासेया सासेखौ अननायजों बा आदर सनमान खालामनायजों जों जुदि सेबा खालामलायोब्ला जों दिनै मा मोजां ख्रिस्टियान नखर जों दिनै दानो हायो अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय दिनै बेनि जायगायाव बेबायदि खालामनो मावनो रोङैयावनो जोंनि ख्रिस्टियान नखरफ्रा दिनै थेर बेथेर दिनै जालांनायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ आरो जोंनि ख्रिस्टियान नखरफोरखौ गोजोन गैयै थासारि ना अनलायनाय गैयै थासारि बेबायदियाव जानायखौबो दिनै नुनो मोनगासिनो दङ थ' बेनिखायनो बे हाबाफ्रा इनायनो गोनांथार अनजाग्राफोर जों बेखौ मावनो गोरों आरो मावथारनो नांगोन अब्लासो जोंनि ख्रिस्टियान नखरफ्रा दिनै गोजोन जागोन आरोबाव दिनै बेल' नङा जोङो जोंनि नखरफोरखौ मोजां ख्रिस्टियान नखर खालामथारनांगौब्ला आरो मा खालामबावनो नांगोन जोङो गिर्जाफ्राव गोख्रों बाहागो लानो हाग्रा बा बाहागो लाग्रा ख्रिस्टियान दिनै जोङो जाबावनो नांगोन अब्लासो इसोराबो मा खालामसै जोंनि नखराव गावनि बोरखौ दिनै दोनफ्लायनोसै गिर्जाफ्राव ना आर'ज खालामनाय बाख्नायनाय सिबिनाय खुलुमनाय इसोरखौ गिनो गोरों जानायजों जों दिनै बेबायदि बाहागो लाग्रा ख्रिस्टियान दिनै जोङो जाथारनो नांगोन मानो बाइबेलाव लिरदों इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि होननानै बेनिखायनो जों जुदि इसोरखौ गियोब्ला इसोरा जोंनो मोजां मोजां गियानखौ दिनै जोंनो होगोन आरो नखरावबो गोजोन बेबायदि गियानखौ जों दिनै बाहायनो हागोन अब्ला जोंनि नखरा गोजोन थासारि बा गंसे गोजोन ख्रिस्टियान नखर दिनै जागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय जोंनो जुदि इसोरखौ गिनो रोङाब्ला नखर मोजां नखर जाथारनाय नङा इसोरनि बाथ्राफ्रा दिनै जोंनियाव गैयाब्ला मोजां ख्रिस्टियान नखर दिनै जाथारनाय नङा आरो दिनै बेल' नंबावा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना बेफोरबायदि बायदि बायदि इसोरनि बाथ्राफोरखौ लानानैसो जों दिनै गंसे मोजां ख्रिस्टियान नखर जों दिनै दानो हायो अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि आं फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावदों दा नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ मिथिखागौ नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय थ' बेखौ मोननो हागोन एफेसियासनि 2 बालाबनि 4 सिरियाव बेबायदि बाथ्रा बुंदों अनजाग्राफोर आरो बे बाथ्राया जोंनि ख्रिस्टियान नखरनि थाखाय इनायनि इम्परटेन्ट थ' बेनो जाहैबाय आरो बिफाफोर गाव गावनि फिसाफोरखौ दाबोराब हो बिसोरखौ ख्रिस्टियान आखल आरो परामर्श होनायजों खांदो खोनाबायना एफिसियान्स चैप्टार 6 verse 4 बेयाव बेबायदि बुंदों ना बिमा बिफाफोरखौ बा बिफाफोरखौ दिनै बाइबेला दिनै बेखौ रिक्वेस्ट खालामदों ना बिफाफोर गाव गावनि फिसाफोरखौ दाबोराब हो थ' दिनैनि बे मुगायावहाय ना जोंनि बिमा बिफाफ्रा फिसाफोरखौ मोजां परामर्श होनो रोङैयाव बा बोराब होनायनि गेजेरजों बा फिसाफोरनि दुआरै नखराव मा जादों गोजोन गैयै थासारि दिनै सोमजिदों फिसाफोरखौ लानानै मानो जों ख्रिस्टियान बिमा बिफाफ्रा
इसोर जिसु ख्रिस्टनि बादि आरो दिनै बेलाय मा ख्रिस्टियान आखल आखु परामर्श होनो रोङैयाव बा खालामनो रोङैयाव दिनै जोंबो मा फिसाफोरखौ लानानै नखरफ्राव दिनै गोजोन गैयै थासारिबो दिनै जोंनि ख्रिस्टियान नखरफ्राव दिनै सोमजिदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो बाइबेला बुंदों फिसाफोरखौ दाबोराफो, नाथाय बे फिसाफोरखौ ख्रिस्टियान आखल परामर्श होनानै खांदो होननानै बुंदों। दिनै जों ख्रिस्टियान बिमा बिफाफ्रा जों गाव गावनि फिसाफोरखौ ख्रिस्टियान आखल परामर्श होनानै जों दिनै खांनो नांगोन बोराब होनायनि जायगायाव। अब्लासो जोंहा दिनै गोजोन थासारि दिनै जोंहा बेबायदिबो दिनै जोंहा जागोन। आरो जोबनायाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना मिथिगौना जोंनि नखरफ्राव जोंनि ख्रिस्टियान नखरफ्राव अनलायनाया इनायनो इम्परटेन्ट। Love is very important among our Christian family. जोंनि ख्रिस्टियान नखरफ्राव इनायनो अनलायनो नांथारगौ, खेमा होलायनो नांथारगौ। बे अनलायनाय खेमा होलायनाया थाब्लासो जोंहा दिनै मोजां ख्रिस्टियान नखर जोंहा दिनै जागोन। अब्ला बे समाव नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय फरायनानै आं खोनासंहोनि, नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। आरो बे बाथ्राफोरखौ जोंनि ख्रिस्टियान नखरफ्राव फालियोब्ला खालामोब्ला थारैनो जोंनि नखरा मोजां ख्रिस्टियान नखर जागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आं फरायनानै खोनासंहोनि। बेखौ मोननो हागोन 1 करिन्थ 13 बालाबनि 4निफ्राय 7 सिरिसिम आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि। 1 Corinthians chapter 13 verses 4 to 7। बे बाथ्राफोरखौ दिनै बयबो मिथिखागौ। बेयाव बेबायदि लिरदों, अननाया सैसोयो, अननाया रैसुमै, अननाया मेगन साया ना, ओमफ्राय मेगन साया, देरगाया एबा दुगा खालामा। अननाया मा जायोनो सैसोयो। जोंनि नखराव अनज्लायनाय दङब्ला, गावजों गाव राग जोंलायब्लाबो दुखु मोनज्लायनाय थाब्लाबो जों दिनै सैसोनो हायो। मानो? अननाया थानायखाय। सोरबा ना नखराव बिहावानो जा, बिखुनजोआनो जा, फिसायानो जा बा हिनजावानो जा, सोरबा नखरनि सासे आंगोआनो जा दुखु होयोब्ला बेखौ अननायखाय दिनै मा खालामनो हायो? सैसोनो हायो। नाथाय नखराव अनलायनाय गैयाब्ला बेबायदिखौ दिनै सैसोनो हाया। नखराव गोजोन गैयै थासारि दिनै जायो। बेनिखायनो नखराव अनलायनाया इनायनो गोनांथार। बेनिखायनो अननाया सैसोयो, अननाया रैसुमै, अननाया मेगन साया, देरगाया एबा दुगा खालामा होननानै बुंदों। आरो गाहाय सिरियाव आङो फरायनानै खोनासंहोबावनि। मा लिरदों? अननाया इनाय खालामा एबा गावनिखौल' नाया एबा राग जोङा, अननाया रावनिबो गोरोन्थि मावनायफोरखौ गोसोआव लाया। खोनाबायना? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा होनो? अननाया इनाय खालामानो। नखराव जुदि बेबायदि अनलायनाय दङब्ला इनाय खालामनाय नङा गुबुना गुबुन सासेनि फारसे, एबा गावनिखौल' नायनाय नङा, एबा राग जोङा, आरो अननाया रावनिबो गोरोन्थि मावनायखौ गोसोआव लाया ना। जोंहा दिनै नखराव बेबायदि अनलायनाय दङब्ला, आंनि थाखाय सोरबा सासेया गोरोन्थि खालामोब्ला, सोरबा बिहावानो जाथों, बिखुनजोआनो जाथों, बेवाइ, बिदा, बिबाजै, फिसाय, फिसाफ्रानो जाथों, सोरबा सासेयानो जाथों ना, अनलायनाय गोनांखाय नखरावहाय, अननाय गोनांखाय मा गोरोन्थि मावब्लाबो बेखौ गोसोआव लानाय नङा। नाथाय जे नखराव अनज्लायनाय गैया, जायनि जाथि बंस'आव अनज्लायनाय गैया, बे जाथि बंस'आव अनज्लायनाय गैयैखाय सासेया सासेनि गोरोन्थि मावनायखौ गोसोआव लागोन, आरो बिथांमोननि बेबायदि बंस'आवहाय गोजोन गैयै थासारि दिनै सोमजियो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, 6 सिरियाव बुंदों, अननाया इनायाव खुसि जाया, नाथाय नंगौआव रंजायो। अननाया इनायाव, जेया इनाय, जेया गाज्रि, बेयाव खुसि जाया। जेखौ सासेनि थाखाय मावोब्ला गाज्रि जागोन, जेखौ सासेनि थाखाय बुङोब्ला गाज्रि जागोन, आरो गाज्रि बुंनानै फेजेननो हानायाव बेहाय अननाया रंजाया। बेबायदियाव इनायाव, बेबायदि इनाय हाबा मावनायाव अनलायनाया रंजाया। नाथाय मा लिरदों? नंगौआवसो रंजायो होननानै बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव 7 सिरियाव बेबायदि बुंबावदों। आं फरायनानै खोनासंहोनि। अननाया माब्लाबाबो नागारा, आरो बिनि फोथायनाय, भरसा खालामनाय आरो सैसोनाया
जोबनो गैया खोनाबायना अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाथ्राफ्रा जोंनि ख्रिस्टियान नखरफ्राव दिनै थानो नांथारगौ जोंनि ख्रिस्टियान बंसफ्राव जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायनि बंसफ्राव बे जिनिसफ्रा बे रावफ्रा बे सोदोबफ्रा दिनै थानो नांगौ अब्लासो जोंनि नखर ख्रिस्टियान नखरफ्रा बा जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय नखरफ्रा जाथि बंसफ्रा गोजोन नखर दालायनो बा गोजोन नखर गंसे मोजां ख्रिस्टियान नखर जों दिनै खालामनो हागोन ना मा बाथ्रा होनदों अननाया माब्लाबाबो नागारा नाथाय दिनैनि बे मुगायाव जोंनि ख्रिस्टियान नखरफोरखौ ना सासेया सासेनियाव थांलाय फैलायै बिदि जानायखौबो दिनै नुनो मोनो मानो अनलायनाय गैयैखाय खेमा होलायनो हायैखाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय इसोरा बा इसोरनि बाथ्राया बेबायदिखौ लुबैया आरो इसोरा दिनै बिदिखौ हामजाया जों साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ मिथिखागौ अब्लाबो जोङो मा बे हाबाखौ दिनै जोङो मावा आरो दिनै बेल' नङा आरो बिनि फोथायनाय भरसा खालामनाय आरो सैसोनाया जोबनो गैया होननानै बुंदों बेबायदि जोबनो गैयै सैसोनाया जोंनि ख्रिस्टियान नखरफ्राव थायोब्ला बेसे मोजां जों दिनै ख्रिस्टियान नखर दिनै दानो हागोन अनसायग्राफोर नोंथांमोना मिथिगौ ना सैसोनाय होननानै बुङोब्ला जों दिनै बयबो मिथिगौ ना नोंनि गोरोन्थि मावब्लाबो नोङो सैसोगोन ना आंनि गोरोन्थि मावब्लाबो आंनाव जुदि अननाया आंनाव जुदि दङब्ला आं दिनै सैसोगोन ना बेबायदि सैसोज्लायनाया नखराव थानायखाय मा जायो नखरफ्रा दिनै मोजां दिनै जायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोङो सुखु दुखुखौ गावजों गाव बुंलायब्लाबो राग जोंनायाव बुंलायोब्लाबो जोङो मा सैसोज्लायनायखाय गंज्लायनायखाय मानिज्लायनायखाय जोङो मा खालामनो हागोन गंसे मोजां ख्रिस्टियान नखर जों दिनै दानो हागोन थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों ना हाउ टु बी ए गुड ख्रिस्टियान फेमिलि माब्रै गंसे मोजां ख्रिस्टियान नखर दानो हानो बे बाथ्रानि सायाव गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं दिनै मिजिंथिहरदों आरो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायदों जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफोर बा ख्रिस्टियान नङैफोर जेसेबांनाखि नायदों जों जुदि बे हाबाफोरखौ मावोब्ला खालामोब्ला बे बाथ्राफोरजों जों जुदि दैदेनजायोब्ला बे इसोरनि गाहाम बाथ्रा बादि जों जुदि मावोब्ला थाबायोब्ला थारैनो जोंनि गोजोन गैयै नखरफ्रा दिनै गोजोन जागोन थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों आरो नखरफोरखौ गोजोन गैयै नखरखौ गोजोन थासारि नखर बा गंसे मोजां ख्रिस्टियान नखर खालामनो हाथों इसोरा जों बयनोबो बेखौ हेफाजाब खालामथोंसै आरो बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय